Apa ini? लोगोफोर सुंबाय नारदों दा ओमफ्राय दामनो नागिरलाय लानोसै दा नै जेला दाबो सुलाय लादो ओमफ्राय मोनसे रोंगोन दे लानोसै नैबे जाहैबाय न' आरोखि ना ओरैजा बाथौ दङ नै ओरैजा नै बाथौ लोगोफोर बेयाव नायनो नागिरदों जों दा जाहैबाय जोंनि बर' हारिनि न'खराव मा मा थायो बेफोरखौ देखायदों आरोखि ना बाख्रि ओरै न'सा न'आव मा मा दोनदों न'सा न'आव जोंनाव मा मा थायो खाम जथा ओमफ्राय नै ओरैजाय बे जाहैबाय आलासिफोर थालाबायग्रा आरोखि न'सा न' नैबे जाहैबाय न'मा न' होनो साहानि न' जोंनि बर'नि न' आरोखि साहानि न'खौ होनो न'मा न'नि बेयाव जाहैबाय समबारा सामानबारा जौगुरि नैबे जाहैबाय जा सिथ्ला गेजेराव बाथौ थायो नै बाथौआ ओमफ्राय बाथौनि बाख्रि आगानाव मा मा दोनदों नै सेन दङ बर'नि न'खराव जोंहा मा मा दङ नै बिदि खुमब्रा दोनलायो आरोखि बाख्रि आगानाव सेलेम दं नैबे एम्फौ फिसिनाय बिदि आरोखि ना सिख्रि गोदोनि सिख्रि होनो आरोना नै सिख्रिया ओमफ्राय ओरैजाय दं बिस्वहरि जोंना बर'नि न'खराव बेबायदि थायो आरोखि ना बिस्वहरि थायो बारियाव नै ओरैजाय नै बिस्वहरि दङ जाथा होनो बेखौ सबाय फिसिग्रा बेखौ रयना खाथाख' दाउ बाहा लाग्रा दांगोन आथा बे जाहैबाय मुफुर फुख्रि होनो बेखौ होनो उवाल जाहैबाय जेन्थोर फ्रेम नैबे जाहैबाय इसानसालि बे समायना औ जाबाय दे नै जा बोराया जि दादों नै नै जाना बोराया जि दागासिनो दं आरो इन्दि जिबावसो दे सानैसो दादों नोंस्रा बे आब'आनो बे साननि मालिक आरोखि दानो फोरोंदों गांबेसे होनदों गांथाममोन
संसारफ्रा बिदिमोन औ बर' हारिनि नियमाव हौवा गोदान हिनजाव गोदाना माने ओमफ्राय बेयाव दाउ बेदर होनाय जायो बे दाउ बेदराबो जो आरो जोला जानांगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय गासाजो ओमफ्राय नैबे जाहैबाय गासाजो मेट्र' होनना बुङो ना बे आरो ओमफ्राय ओरैजाय थाबाय बाथौ बाथौजों लोगोसे ओरैजाय नमा दंखायोमोन ओमफ्राय बारियाव जोङो माखासे जोङो देखायनो हाबा होनाय जय हिन्जाव गोदान